खुलुमगा जों त्रिपुरा नेशनलिस्ट स्टूडेंट फेडरेशन एबा TNSF तै यंग त्रिपुरा एसोसिएशन एबा YTA कायनि बदल मिलुई जोंथिनि कौ आवायना बागै कथमा थुंबाय दङ रिंखा ओंखाय तिनि सिनाव फाइबानजों फायखा यांगो आनि देबरावा सुजा TNSF प्रेसिडेंट देबजित देब्रमा तै यांगो दङ यासिबो यागरावा सुजा बिनि मुंहाय एंजेल जमातिया YTN प्रेसिडेंट तै अमृत देब्रमा YTN जनरल सेक्रेटारि तै आं TNSF जनरल सेक्रेटारि जों दिनै रिंमानि हिंखायथ' लाइथांनायो जे गटनांमानि जे इन्सिडेंट आरो माधबबारियाव मानि सिन बर' ककजाखा डेमोक्रेटिक राइट चेकना जाखा सिलायग्रिनो सिलायगोना रक पुलिस कका साबा कका साइमिया सिन बर' गुलि नांखाबो हायङै न आबनो जों आबनो तयै जों किसा कक सानाय तै खोना 12 तारिख जानुवारि 2019 कैसा regional political parties of miliwi kaisa strike na rakha sangabno tibe kisa kok sanai ka nai tongnai lokorono jotonani khapangni hamjakma tei chibaya foro sengtinara achukmani eba kokma tumnai rangno nihinmani ingkha thangnai 8 tarik January 2019 salmaribo जे माधबबारी नि सिमी दशराम ओ जागाव जे घटना अंखा आबनो कितिंगै सोंतिनि बेलायखे खा दुलायै खा खामलायै जों अरा आसुगलायखा कक सानानि बागै तमखिया जागा सिनि तंकसं तिप्रा सारकनि जोंजाल तै हामिया दसारंनो जों नुबै तंमालिया तामनिके जों सिनि जे तिब्रासानि इंगै जों जेकुनु सामुंफानो हन्दि निनि जेकुनु तामुंफानो हन्दि जों जतन सिनि तिब्रासानि बागै ख्लाय तंमानि बागै जों अ जे किरमा सिसा नास्लेमा सिंसा तमुरंनो जों बेलायखे चाजागे अंगै जों दिनि सेलेंमानि कायसा मारि फुनुगो ओंके जों आरो साताय खलायो आ सालो जे बंद खालायलायमानि स्ट्रेट ओंखाय जागाव पुलिस रक सिनि जे तिब्रा हाबांनि नायमोथां रक ते दियासार बाहिनी रक सिनि तंक संलुकुरंनो अब कक थाइसे साननो थाखाय सातकमानिनो गलायखा अब ते कुनुखाय जों सानानि नागिया तामखे आंदोलन खायनाय रंनो एबा मुभमेंट खालायनाय रंनो तो बंनि थानिव जतनि थानिनो जेटा बंनि गणतंत्र राइट्स दं आंदोलन खायनायनि राइट्स दं ओंका अ जेटा अधिकार तमन आबनो पूरा बरक उनकोयना हामा हायख्लायखा ध्वंस खालायमा हायख्लायखा ओंका आमनि बागै जों बेलायखै स्ट्रंगलि बाबेन जों आबनो उनको खालायो जाजागिया जानबो ओंखाय आमनो कारिबो जों सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल 2016 जे तुमानि एनडीए सरकारा आबरंनो जों बेलायखै चाजे नांजागो ओंखाय जों आबनो सिनि गोबांमा बररक सामा गाहायनो सोमो जेहेतु सिनि तिप्रा सारंनि इंगै सामख्लाय तमोन जों आबनो चाजागिया निबागै जों strongly babe जों आबनो उनको खलायो condemn खलायो ओंखाय जों जागा जे दुखुमानाय र दसराम तेनिनि माधबबारिव जे दुखुमानाय रनि बिसिं सिलाय ककजानाय रनि बिसिंबो जों बुमुं मानखा पहर देबबर्मा रवि देबबर्मा ते शंकर देबबर्मा ते बंनि लगे ते खरक नुई आके बरक नि ताबुक साखाम नगो बं ट्रिटमेंट चलि दङ ओंखाय अ ट्रिटमेंट नि जे समस्त जे तंगमानि खरच र बेय रक आबो जतन हास्ते हाफांनि बिसिंथिनो रिजांनांथों तामनि बागै ओंखाय बरक नियाबो
senamjak kaisa senamjak tei chongjak kaisa plan hai aboni bagui no जों बरनो दाबि खायो जेटा ओ जे बर खरक बा चिनि बर रक साका गुलि नांगमानि साक खानयांमानि इन्जय दुमानि आबरंनि बागै जे तंग जत्त क्षतिपूरण बर नांथुन ते नगो काइसाकाय बर जेसना पन चाकरि रिनानि उंथुन ओंखाय जों आबनो कारै खना 12 तारिख 1 मास 2019 सालमारिबो चिनि त्रिपुरानि रिजनल पार्टी एबा आঞ্চলিक पार्टीनि बुखाक्तै बन्द नारजाखा स्ट्राइक खालायजाखा ओंखाय अ स्ट्राइकआव जों फुलनि बाबे सापर्ट तामके आबो चिनि बागै बेलायखाय जायनि सामुं आबोनि बागै जोंबो बरनो सापर्ट रुनाय ओंखाय आ जागाव senuka गोबां बर'रं oro support खालायनायनि बागै एबा आबोनो join खालायनायनि बागै सिगाङै फाइमाव नुखा ओंखाय आबहायनो जोंबो सिगाङै याप्रिसेबै फायखा ओंखाय आं बागै जतननो पाइथाबा हायनो हाय खुलुमा ते हामजामा याफारै जतननो हामबाय